কাম দিছে যে আমাক পর্বতজোড়া আৰু গোসাইগাঁওটো এছটি ৰিজাৰ্ভ ৰাখিব লাগে বুলি আনফালে কি কৰিছে জেনেৰেল পপুলেশ্যনত গৈ তেখেতসকলে কৈ আছে যে নাই আমাৰ ৰিজাৰ্ভেশ্যনটো বঢ়াব নালাগে এটা দুইমুখীয়া নীতি লৈ পেলাই তেখেতসকলে কাম কৰিছে बिटिआरआव मोनजिबा विधानसभा बियाब दाफुंनो फोसावनायनि सायाव दिनै क'क्राझारनि पटबजरा महकुमानि काजिगाव फरायसालियाव नोगोरारिफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल खुंफुंदों। इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिनि बाहागो लानायाव बावैसो सिगां बिटिआरनि थाखाय फोसावनाय मोनजिबा विधानसभा बियाबनि सायाव नोगोरारिफोरखौ लानानै सावरायमेलबो जथुमदों। बिथां राजु नार्जारिया बिटिआरआव क'क्राझार लकसभा बियाबखौ एसटि रिजार्भैनो थाफिननायखौ गोजोननाय फोरमायदों। लोगोसेनो बिटिआरनि सिङाव मोनजिनै विधानसभानिफ्राय दायो मोनजिबा विधानसभा बियाब जानायखौ रायजोफ्रा गोजोननाय मोनदों होननानै बिथां राजु नार्जारिया फोरमायदों। गावनि बिबुंथियाव इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया क'क्राझारजों लोगोसे अदालगुरिखौबो लकसभा जानांगौ होननानै बुंबावदों। गुबुन फारसेथिं डेलिमिटेशनखौ लानानै बिपिएफ दोलोआ दैज्लां बोथोरनि गायनाय फुनाय समावनो रायजो राजाफोरखौ लानानै सोमावसारदों होनना गोख्रों रावजों अजद खालामदों बिथां राजु नार्जारिया। पर्बतजरा जे मोनसे जोंहा एमएलए समस्ति जानो थांगासिनो दं बिनि रायजो राजाफ्रा दिनै मोनसे नागरिक सभा खुंदों बे नागरिक सभायाव जोंखौबो लिंहरदों बे नागरिक सभाखौ खुंनायनि जाहोनानो जाहैबाय जे पर्बतजरा जे मोनसे समस्ति जानो थांगासिनो दं बेखौ जोबोद मोजां मोनदों रायजो राजाफ्रा बेखौहाय बिथांमोना वेलकाम खालामदों आरो बिथांमोना जोंनि बिटिआर ओनसोलाव गासै 12थाल' एमएलए समस्ति दंमोन आगोलाव दा 12था जाबाय बेखौ जोबोद गोजोननायजों बिथांमोना बरायदों आरो बिथांमोना इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ गोजोननाय बावदों। दा बाथ्राया जाहैबाय जोंनि बिटिआर ओनसोलाव मोननै लकसभा समस्ति जों डिमान्ड होदोंमोन मोनसे क'क्राझार गुबुन मोनसे जाबाय उदालगुरि दा क'क्राझारा जाबाय एसटि रिजार्भबो जाबाय बेनि थाखाय जों जोबोद गोजोनदों। दा उदालगुरि मोनसे समस्ति जोंहा जानांगौ बिटिआरनि सिंनि एमएलए समस्तिफोरखौनो लानानै जोंना उदालगुरि समस्तिया जानांगौ बेनिनो रायजोफ्रा दाबि दैखांदों। जोंनि इउपिपिएल हानजाया 27 मार्च 2023 मायथाइयाव जेब्लानाखि रेडिसन ब्लु हटेल गुवाहाटीयावहाय जों इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ हियारिंनि समाव लोगो हमदोंमोन अब्ला जोंनि सेथि दाबियानो जादों जे जोंनि बिटिआर ओनसोलाव मोननै लकसभा समस्ति जानांगौ मोनसे क'क्राझार मोनसे उदालगुरि दा क'क्राझारा जाखांबाय नालाय उदालगुरिया जेरैखिजाया जानांगौ जों बेखौ दाबि दैखांदों। जोङो बेखौ लिरनानै इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो होगोन आरो जों दिल्लीयाव थांनानै लोगो हमहैगोन बिथांमोनखौ आरो उदालगुरि मोनसे समस्ति जाथारनांगौ होननानै जोङो दाबि दैखांदों। जौ लोंनानै बिथाङा मेम'रेन्डाम होदोंमोन जे पर्बतजरा आरो गसाइगाव समस्तियाबो रिजार्भ जानांगौ होननानै जौ जेब्लानाखि फेगाबाय होमबा बिथांमोना बे मेम'रेन्डामखौ बोखारनानै लाफिनबाय नङाबालाय मोनसे रेसपन्सिबल पलिटिकेल पार्टिया मोनसे एथ' दायित्व गोनां मोनसे राजनितिक हान्जाया साना हौवा मेम'रेन्डामखौ लिरनानै माबोरै होखो बेबो इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो बे गथ'साफोरनि खेला गेलेनाय नङा बेथ' ओरैनो नोंजों आंजों खेला गेलेनाय नङा जंखायलायनाय नङा बिथांमोना लिरनानै होदों जे उदालगुरि आरो क'क्राझार मोननैबो लकसभा समस्तिया रिजार्भ जानांगौ आरो गसाइगाव आरो पर्बतजरायाबो रिजार्भ जानांगौ होननानै जानांगौ नालाय जानांगौ बे डिमान्डखौ बिथांमोना स्टेन्ड लानांगौमोन जे डिमान्डखौ बिथांमोना इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो हरखाथारबाय दा नोंथांमोना मिथियो बिपिएफ हान्जाया बा हाग्रामा महिलारि बिथाङा गुबुन जेबो खामानि गैला दा बेबायदिनो गायनाय फुनाय समाव रायजो राजाफोरखौ आन्दलन खालामनो लांनानै थगायफ्लानानै मोनसे मेम'रेन्डाम होयो आरो बिनि अखानायै बेखौ बोखांनानै लाफिनो जौ फेनानै लिरनानै मोनसे मेम'रेन्डाम होयो आरो जौआ गाबफिनबा बे मेम'रेन्डामखौ बोखारनानै लायो बेबायदिजोंथ' आरो रायजो राजाफोरखौ थगायनो हानाय सम गैला रायजो राजाफ्राबो दिनै रोंनाय रानाय जाबाय रायजो राजाफ्रा बुजिनो हानाय जाबाय बयबो मिथिनो हानाय जाबाय 17 बोसोर जेसेबां थगायनानै जाबाय आरो थगायनानै जानायनि सम गैला दा 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9363
5551959 आव थोंजों सुला लानो हागोन।